लोगो मोननो हादों माला दैमारि मेम खुलुमबाय गोबाङानो मिथिगौ गोबाङानो खोनादों नाथाय नुफेराखैमोन आंबो नुफेराखैमोन 90s नि बेस्ट फिल्म आरो हिट फिल्मखौ जाय प्रडाक्सन खालामदोंमोन 22 फिल्म बिथाङा प्रडाक्सन खालामनो हादोंमोन डाइरेक्टर एन्ड प्रडिउसारनि मासिखौ लानानै आरो बे समाव जों बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआ देग्लाय बोसोराव बिथांखौ गोसोखांनानै जोङो बरायनो खाबु लायो आरो बे दिनै बाथि बर' फिल्म एवार्ड सेरेमनियाव बिथांखौ जों स्पेसियेलि जोंनि जा नेम खान्थि महरै बिथांखौ जोङो बरायनो थांगासिनो दङ बिथांनि होनाय बिहोमा बिथांनि जा सेक्रिफाइस फर बड' फिल्म इन्डास्ट्रि इन 1990 आरो बिनि उनावबो 2007 सिम जि 22 खान 22 फिल्म प्रडाक्सन खालामदों बेनि थाखाय जोङो बिथांखौ दिनै गोसोखांदों आरो मान बावनो आखायाव लानाय जादों बोसोरफ्रोमबो जोंहा एभ्रि एवार्ड फांसनाव जोङो जोंनि बर'नि गागि सासे सिनियर लिजेन्ड आर्टिस्ट बा डाइरेक्टर प्रडिउसार जाय माने फिल्म रिलेटेड सुबुं बिथांमोनखौ जोङो एभ्रि इयार मान बावनाय जादों देग्लाय बोसोराव जों बाथि फिल्म एवार्ड सेरेमनिजों लोब्बा लाखिनानै जों दिनैनि बे गोथार सानाव जों माला दैमारि मेमखौ जोङो बरायनो आखायाव लाबाय आरो बिथांखौ जों बरायनायनि सिगां जा मोनसे मान बिलाइ दं बेखौ आङो फरायथिना होनो नागिरदों मान बिलाइ फरायनायनि सिगां जोङो मान बावग्रोनाय जागोन गांसे आर'नाइजों आरो मानखौ बावगोन आफादगिरि फुंखा महिलारि सार बे समाव आं मान बिलाइखौ फरायना होनो लाबाय मानाव गेदेर मुस्रिमा माला दैमारि गागि बर' सावथुन दिहुनगिरि अनसायारि मान बिलाइ मानिनां गेदेमाजो गिबियावनो नोंथांखौ बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बाथि बर' सावथुन बान्था फोरबोनि दिनैनि बे मेहेरगोनां गोथार बुब्लियाव जों मिजिंथिनाय बादियै बरायनो मोननानै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै नोंथांनिसिम गोथार अननाय मोजां मोननाय गोरबोनि सिबिनायखौ बावग्रोनाय जाबाय लोगोसेनो नोंथांनि अराय गोजोन जिउ आरो गोलाव जिउमानि थाखाय आफा आनान गसाइनि सेराव आखाइ खावजोबै आरज गाबनाय जाबाय हे गेदेमाजों दिनैनि बे गोथार सानाव नोंथांनि सोमोन्दै फंनैसो रायखांनो मोननानै जों गावखौनो थारैनो देरगानाय मोनदों बे रंगिना बुहुमनि बर' हारिमु आरो बर' सावथुन फोथाराव रुजुजाया रावजोंबो जोनोमा नोंथांनि जोंनि गेजेराव अनसुला बिफा मुस्रि गेवलां महेन्द्र मेस आरो अनसुलि बिमा मुस्रिमा महेश्वरी मेसनि गोथार गोरबोआव जोनोमा नोंथांनि दानि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय मेसपारा गामियाव 1950 मायथाइनि 2 फेब्रुवारि गोथार सानाव आरो दिनै बेनो दोंसे गोदै जारिमिन बर' हारिमु आरो बर' सावथुन मुलुगनि मिजिंनि गेवलां फोथाराव सासे नंगुमै महरगिरि सिमां सुजुना थार आरो सैथोनि लामाजों हान्थियै दिनै नोंथाङा बर' हारिमुनि अख्राङाव थरसे जोंथि अलंबा बर' सावथुननि बिखायाव गंसे रुगुं गैयै गुवार लैथोमा जेराव दिनै उन जोलै महरगिरिफोरा गोग्गानायजों लोगोसे थुलुंगानाय मोनो नोंथांनि गुवार बिहोमाखौ सुजुना नोंथांनि सोमोन्दै गोसोआव रायखांनो हे महरगिरि नोंथांनि सैथो आरो थार गोसो गोरबोजों सोरजिनाय बा दिहुननाय गासै गां 22था सावथुनफोरनो जोबोद गोजौ थाखो जादोंमोन जाय नोंथाङा दिहुननाय सावथुनफोरा दिनैसिमबो रोजा रोजा सुबुं बिखानि गेजेराव दिदोम जायगा लानानै दं बेफोरनि गेजेराव दिनैसिमबो खुगा खुगा सोलिनाय सावथुनफोरा जेरै गोरबोनि मिजिं 1993 हांमा 1993 खिथेरनि अर 1994 हाबिला 1994 नोंनि थाखाय आंनि जोनोम 1995 महर 1996 गोजा गोथां गोमो 1996 दाहार 1996 मोजोमसे अननाय 1997 अननाय मोजां मोननाय 1997 जोनोमनि सेर सेर 1998 बेनोथ' संसार 1998 खाम्फा 1999 सोरांनि लामा 2000 आरो माखासे लोगोसेनो नोंथांनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों दूरदर्शन कमिसन प्रग्रामनि गेजेरजों गोबां दोरोङारि मोसानाय बर' हान्जा मेथाइ मोसानाय बर' बैसागु मेथाइ मोसानाय बर' बाथौ
बरदल गवालपारा मोसानाय आरो बर' हानजा मेथाइ रोजाबनाय आयदाफोरा थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो गोसोआव लाथाव जाय नोंथांनि माव दिन्थिनायफोरखौ जों माब्लाबाबो बावनो हाया बिब्दिनो नोंथाङा गोग्लैसोनाय बर' हारिनि आगोमा हारिमुखौ बयनोबो मिथिहोनो आरो मुलुगदांखा खालामनो थाखाय लाख लाख रां रुफा गारनानै मावबोनाय हाबाफोरखौ जों माब्लाबाबो बावनाय नङा हे गेदेमाजों नोंथांखौ दिनै जों मा रावजों गोजोन होबावनो जोंनि खुगायाव दिनै थोजासे राव गैया नोंथांनो होनो थाखायबो जोंनि आखायाव दिनै जेबो गैया नाथाय बर' माहारिनो नोंथांनि होनाय बिहोमाया बे मुलुग संसाराव अरायबो जुगामि जानानै थागोन जाय नोंथांनि होनाय बिहोमाया बर' हारिनि हारिमुखौ सावथुननि गेजेरजों मुलुगदांखा खालामनायजों लोगोसे जोंनि उन जोलैनो अराय गोथों लामा दिन्थिलांगोन जोबनायाव नोंथांनि साननाय मावनाय आरो नाजानाय गासैबो सिमाङानो फारि फारि जाफुंथों बेखौनो जों गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिनाय जाबाय जै जाथों गेदेमाजोनि जै जाथों बर' महरगिरिनि जै जाथों गेदेमाजोनि जै जाथों बर' महरगिरिनि जै जाथों बर' हारिमुनि एसेनोसै गोजोन्थों नोंथांनि मोजां हास्थायारि फुंखा महिलारि आफादगिरि गुरु पबित्र बर' गाहाय नेहाथारि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशन थेंक इउ साबायखर थाबाय आफाद मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि आफादगिरि श्री गुरु पबित्र बिथांनिसिम मान बिलाइखौ फरायथिनानै होनो थाखाय आफादगिरिखौ आं मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंहा बेजों लोगोसे जोंनि जा नेम जों जायखौ मान बावो बिथांनो जोङो बर'नि मोनसे दामजु सेरजा बेखौबो जोङो मान बेजोंबो मान बावनाय जायो आरो बेखौबो आं गथायनो थाखाय मान गोनां आफादगिरिखौ गुरै खावलायनाय जाबाय A very special and heartwarming felicitation done to Srimati Mala Demari, renowned filmmaker and producer, by presenting a traditional Bodo musical instrument, a serjam, a traditional Bodo aronai, and a trophy. Thank you. মই এতিয়া আমাৰ মালা দেমাৰী মেমক দুআষাৰ ভাষণ ৰখাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ ধন্যবাদ মেম আজি ইমান সুন্দৰ গুৰুত্বপূৰ্ণ অনুষ্ঠানটিলৈ মোক নিমন্ত্ৰণ জনোৱাৰ কাৰণে মই উদ্যোক্তাসকললৈ আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ তেখেতসকলে বড়ো ফিল্ম বড়ো চিনে আৰ্টিষ্ট এছ'চিয়েশ্যনৰ দৰে এটা সুন্দৰ অনুষ্ঠান গঢ় দি আজিৰ এই অনুষ্ঠানটি মানে অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে আৰু তেখেতসকলে যদি এনেকুৱাই আগলৈকো এনেকুৱাই তেওঁলোকৰ নিজৰ নিজৰ ইমান সুন্দৰ এটা কৰ্ম কৰি যায় তেতিয়াহ'লে নিশ্চয় উঠি অহা প্ৰজন্মসকলৰ কাৰণে ই এটা অনুপ্ৰেৰণা অনুষ্ঠান হ'ব গতিকে মই আগলৈও তেখেতসকলে যাতে ভালকৈ এনেকৈ এই অনুষ্ঠানটি চলাই নি আগন্তুক দিনত উঠি অহা প্ৰজন্মসকলৰ অনুপ্ৰেৰণা যোগাই থাকি এটি সুন্দৰ উদ্যোগ গঢ়ি উঠিবৰ কাৰণে তেখেতসকলে চেষ্টা কৰে তাৰ বাবে মই তেখেতসকলৰ ওচৰত অনুৰোধ জনালোঁ আমাৰ মানে ভিডিঅ' ফিল্ম হওক আৰ্ট ফিল্ম হওক বা চিনেমাই হওক বনাবৰ কাৰণে উজু হ'লেও টকা পইচাৰ অভাৱত আমি বহুত ভাল চিনেমাবিলাক বনাব নোৱাৰোঁ আৰু সুবিধাও আমাৰ অসুবিধা বহুত অসুবিধা নাই তেনেকুৱা ধৰণৰ অসুবিধাবিলাক যাতে তেখেতসকলে দূৰ কৰিবৰ কাৰণে প্ৰচেষ্টা হাতত লয় তাৰ কাৰণে আমি যেতিয়া ফিল্মবিলাক বনাওঁ আমি প্ৰদৰ্শন কৰিবৰ কাৰণে বহুত অসুবিধা হয় সেইকাৰণে তেখেতসকলে যদি চেষ্টা কৰি জিলা ভিত্তিত কেইখনমান সৰু সৰু মিনি চিনেমা হল বনাব পাৰে
তেতিয়াহ'লে আমাৰ প্ৰডিউচাৰসকলৰ বহুত মানে ভাল হ'ব আৰু তেখেতসকলে আৰ্থিকভাৱেও বহুত উপকাৰ হ'ব বুলি মই আশা কৰোঁ আৰু লগতে আমাৰ যিবিলাক আৰ্টিষ্ট আহে তেখেতসকলে প্ৰশিক্ষিত নহয় গতিকে বহুত ক্ষেত্ৰত এক্টিং কৰা বা কিবা এটা এনেকুৱা অনুষ্ঠানবিলাকত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ তেখেতসকলে বহুত অসুবিধা পায় গতিকে তেখেতসকলৰ কাৰণে কমচে কম 2খনমান ড্ৰামা একাডেমি তৈয়াৰ কৰিলেও সৃষ্টি কৰিলেও বহুত ভাল কথা হ'ব তেখেতসকলে যেতিয়া প্ৰশিক্ষণ পাব প্ৰশিক্ষণৰ বিনাই কোনো এটা ভাল সৃষ্টি হ'ব নোৱাৰে গতিকে প্ৰশিক্ষণৰ পিছত তেখেতসকলে বহুত কথা এই ফিল্মৰ বিষয়ে জানি বুজি শিকি তেখেতসকলে আগন্তুক দিনত বহুত ভাল চিনেমা তৈয়াৰ কৰি বিশ্বৰ দৰবাৰত হয়তো প্ৰতিষ্ঠিত হ'বলৈও তেখেতসকলে সুবিধা লাভ কৰিব গতিকে মই উদ্যোক্তাসকলক অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতসকলে যাতে এই কামখিনি ভালকৈ চোৱা চিতা কৰি প্ৰশাসনৰ লগত ভালকৈ কথা পাতি নিশ্চয় তেখেতসকলে ইয়াত সফলতা লাভ কৰিবলৈ পাৰিব গতিকে মই আৰু বেছিকৈ কি ক'ম বড়ো চিনে আৰ্টিষ্ট এছ'চিয়েশ্যনত যিবিলাক কৰ্মকৰ্তা প্ৰেছিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী প্ৰমুখে যিবিলাক কৰ্মকৰ্তা আছে তেখেতসকললৈ মোৰ হিয়া ভৰা ওলগ আৰু আশীৰ্বাদ থাকিল আৰু ইয়াত আজিৰ এই সভাত যিবিলাক দৰ্শক উপস্থিত আছে নিশ্চয় ইয়াতে ভাল ভাল ফিল্ম মেকাৰবিলাকো ইয়াত উপস্থিত আছে গতিকে তেখেতসকললৈও মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ আৰু লগতে সমূহ ৰাইজলৈও মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা প্ৰদান কৰিলোঁ আৰু লগতে মই আজি সুবিধা পাওঁতে মই কাৰ্বি আংলঙৰ আমাৰ ৰাইজসকলে আমাক চিনেমা বনাওঁতে যিবিলাক তেখেতসকলে অনুপ্ৰেৰণা যোগাইছিল তেখেতসকললৈও মই আন্তৰিক ধন্যবাদ আৰু শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ সদশেষত মই সকলোকে নমস্কাৰ জনাই মোৰ ভাষণ ইমানতে সামৰিলোঁ মই আজি বহুত অসুস্থ হৈ আছোঁ মই কথা কোৱাৰ মোৰ মানে শক্তি নোহোৱা হৈছে মই বাটে বহুত অসুস্থ হৈ মানে কি ক'ম আৰু মই এনে অসুস্থ মই এটা বেলেগ দুৰাৰোগ্য ৰোগত ভুগি আছোঁ বৰ্তমান আপোনালোকৰ আশীৰ্বাদতে কিন্তু মই আজি এই অনুষ্ঠানত উপস্থিত হ'বলৈ সক্ষম হ'লোঁ ধন্যবাদ সকলোকে ধন্যবাদ পুনৰ ধন্যবাদ জনাই মোৰ ক'বলগীয়াখিনি ইমানতে শেষ কৰিলোঁ নমস্কাৰ रिजा साबायखर थाबाय मानगोनां श्रीमती माला दैमारी फिल्म मेकार आरो प्रडिउसार बिथांनिसिम जोंनि इयुननि हाबाफारियावबो बिथांखौ बेबायदिनो मोनबाय थानो हाथों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों